आफाया नोंखौ अनदों आंनि थाखायनो जेब्ला आं उन्दैमोन अब्ला नोंहा थैदोंमोन जेरावखौनो नोंनिबो साननानै लादों Jadi, angaya akan korban. Nilai jadwal misalnya Indonesia. Jebut dengan baik. Nggak ada apa. Mandi sih dia. Kamu ada kelam loh. Office ni kamu ni ada. Jadi ya. Tanpa nak kita usir pada sana lah dengan ayat. Tanpa ini saya jadi kau ini usir dengan sana lah. Jadi nuat dengan ayat ini ni. Cak, neng, dah, leng, hang, koi, office ni tu thang, angga sibuk pula. Cak, ini satu kamar ni apa? Tak perlu saja kamar. नोंहा माखौथो सिन्था सार आं अफिसनि डिउटिखौ न'निफ्राय मावजागोन नामा नङा नोंस्रा नोंहा थांलाय फैलायाबो लामाया जानद्रायो आरो आंहाबो न'खराव रावबो गैया बेनिफ्राय हान्थिनायालाय नोंहा माथो जागोन मोनोब्ला न'निफ्रायनो हान्थिगौमोन सार नङा नोंस्रा नों बाहाय थादो नों बेनिफ्रायनो हान्थिगोन दैगी नोंसोर मानो बिब्दि सानो आं एसेबो बुजिनो मोनाखै मा itu ada dengar itu mana sih yang hendak mana sih गथ' माबार गोसोनायखौ हाबा लानो नागिरनायाबो दखानाव थानांगौ नामा आइदै हगार आइदै सालायनो गुन्दा आइदै दासो आइदै फैबाबो हगार आग्ला माबारबो हगाराबो हगार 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 हगारदों मा खालामदों नोंलाय बेनो सार कालप्रिटआ बेनो फैबाबो हगार Aku मा खालामनो नागिरदों आं अननानै होनांगौ जेब्ला दं बेखौ नायगोन आं नोंसोरखौ लायदो हेलौ नोंथांनि फिसाजो अनजालिखौ खावनानै लांग्रा दोमैलु गुन्दाखौथ' जों मोनबोबाय हा खुनु सिन्था गैला दे आच्छा मा बेलाय सोरनि फन बियो दोमैलुखौ थांहरदों इसोर मानिसिगौलाय बेनि गोसोआव उनाव मा जानो नांगौ जाखो फिसाजोबा मा खोथा होफ्लाङामोन आं मालाय मा गाज्रि बुंदों आं फिसाजोनि मोजांनि थाखायसो बुंदोंमोन
लामा सामायाव जोमजायोब्ला फिसाजोनि जिबना मा जानांगौ? बे जुदि गाज्रि मोनब्ला गला साला फैनानै आंनि फिसाजोखौ मा नांखो दङ बियो? साना हौवा बोरैबा फिसाजोनि जिउआ जोबनांगौबा हले आं मिथिनाय नङा। गोजोनथों मिस्टार बर'। दे गोजोन्थों गोजोनथों। दे नोंथाङा फैबाय खोब मोजां जाबाय। नोंथांनि फिसाज्ला दोमैलुखौ मैया हराव अनजालिखौ खावनानै लायनायनि थाखाय जोङो एरेस्ट खालामनाय जाबाय। आदसा बर' नोंथां, फिसालायाथ' आंना बेबायदि नङामोन। हयथ' बे जाया रान्दोंनि फिसाजो अनजालिनिसो जानांगौ। नोंथांनि फिसाज्ला नङाब्ला गामिनि रायजोफ्रा खाना दोननायखौ जों मैया बोरैथो मोनबोखो? नोंथाङा न'खर नुदोंब्लाथ' नोंसोरलाखौ नायनो हागोन। माने फिसालायाथ' देलाय माथो नोंथाङा नाहरदो। दोमैलु दोमैलु बे दोमैलुनो नि उनाव मा नाङा उल्था आंनि फिसाया मा फैदों माइलाय ओंखारलां ओमफ्राय ओंखारलां मामा ओंखारलां। जागोन दे अके दे अके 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 मिस्टार बर' गाबोन अखानायब्लानो जुदि फिसालाया न'आव मोनहैयाब्ला बाथ्राया गाज्रि जागोन। मिस्टार बर' नोंथांबादि मानसिया बेबादि बाथ्रा बुंनो समाया। मा जाखो नो? फिसालाखौ मोजांखौनो खांदानालाय नोङो। नोंसाला मोजां मैया हिनजाव खावनानै बुजादों मिथिगौ? दासो थानायाव उसिजों रायज्लायनानै फैदा। सोर फारसे मा राव जाखो नो बेलाय? सार मानि खामानि बेलाय? दाख्लै नोंथां हरनाय खामानिखौ दासिमबो मावनो हायाखै सार। बेखिनि खामानिखौनो मावनो हायै प्रप'ज होदों। सार आगोलनि मेनेजारानो दानसेयाव खेबसेसोल' फैयोमोन। बिदिसोमोन होनबा? नंगौ सार। बिथांनि आलादा खामानिखौनो दासिमबो मावफुंनो हायाखै सार। मानोथो बिदि जानांगौ?
आं मा होनबावनो सार बिथांनि आद्रा खामानिखौ ओमफ्राय नोंथाङा नाय सार नाथाय गोसोआव लाखिनाया गाहाम सरकारनि खामानिखौ रां बांहोनो थाखायल' नोजोर होनाया गाहाम नंगौ सार सरकारनि खामानिखौ जेरैबाबो मावथारनांगौ नङाब्ला आदारा गोदै जागोन नंगौ सार नाथाय उननि बेलायाव बिदि दाखालाम दे जागोन सार Hello. Good morning. Good morning. अच्छा. Okay. अनजालि नोंनो अनजालिया बोरो दोंमैलु बाबु बेयो अनजालि मा खामानि थिखाङो हगार आंखौ हगार हगार आंखौ हगार अ सिनायासै आं गोजौ अफिसार लागोन नामामोन थारमाने दोंमैलुखौ एरेस्ट खालामनाया नोंथांनिया अनलाइन दोंमैलुआथ' सिखाव खावाखै नंखाय गोसो थोनायखौसो लांदों दोंमैलुआ सासे हिनजाव सिखाव नङाब्ला आं बोरै मोनबोखो नोंथाङा नंखाय बाथ्राखौ बुंदों आं बुंदों नोंथाङा जिउखौ मोजाङै लाखिनोब्ला दोंमैलुखौ मोजाङै हगार नङाब्ला नोंथांनि साख्रिखौ आं जागोन आच्छा फोथाय बाबु जेराव रां रुफा दङ बेवहाय आयेन आब्रुथि मान सन्मान दंजोबो नङा होनब्ला नोंथां बायदि अफिसार थाबावोब्ला मुलुगानो खाना जागोन आच्छा आं हगारनोसै दे हिनजाव अनजालि लोगो नामा आयौ सोर माथो अनजालि सिगोलाय आयौ माथो जानो मा जाखो अनजालिया बोरो होनदों दोंमैलु बारे होनदों मा नोंखौ मोजां मोनो होननानै नाथाय नों आंखौ आगारसो होनदों
Ayo! Danalai. Hey! Buru, खारियालै बबेथिं खारलांखो? Buru. Setelah jengkip bimaया दिनै हराव ओंखामखौ खुरना हैयाखैब्रा आंनो दोनहैयाखै बारा जादोंदां लोंनायालाय लोंनाया एसे लोंनाय जादोंलै सोर हिनजावलै मा जाखो सोर दोमै लोगो ए साला बे दाख्लै नोंखौ हिनजाव नायनायनि खोमा खेबहोनाय बे दोमैलुआ बेनो दाम गगले थ' सिगाब लायनाय खोबनो साला गुन्दाव फैथ'आ जाखाथारालै जोंसो होनांगौ बाहाल'लै जाबायलै नुबावगोन नामा फैगौबा बाहाय फैथारगौ नोंलाय जाबाय सानसे आरो जायगावलैसो दा गैया आंथ' होखागोन दाख्लैनि खिफोरखौ आं गारखायालै दिनै जों गामियाव बियो आरो बेनो लायनो साला बिसिफोरनो खोन्थाहैनो हिनजावसो इयो आरो हिनजाव नायनायनि जोंखौ रायग्राफ्रा नायाना फिदै हिनजावसो नांबाय दाना मा खालामबावनांगौ जाखो नंखायबो नङाथ' बे बार'न्दाफोर बिबारखौ फान्था बेदर मोनजाथारगोन हासु फान्था एकदमबारे निजेमै मोखाङै जाथारगोन बेदरा Kalian tak tahu, ibu nak aku dengar. Angkat apa sih salah? Kalau ini pun dah ber. Hai! Ayo. Aku. Kalau aku ada. Itu, di mana kau nak? Ayo. Dah aku dah kau nak mati. Salah जोंखौ नाफाना जागाखौ बोलो गैया नंदों बियो आंखौ गोदना सेरनाया दासो मोनदों बेखौ दासो मोनदों नों खिथेरखौ बैनो सोलासो सैमा हिनजावगोन दा थौनो सोला सैमा हिनजावगोन दा सोरबा नुनो हागलाय सागोनद्रामोन फैदो थांजोब थानांगौ सोला हिनजावगोन दा आइदै सागोन दा सोरबा नुगोनलै केसनि जालाबागोन बे सोरबा Dan Sarah.
Angni juta. Onjali. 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 Hey! Oi! Oi, Ruto! Oi! मा जाखो ब्रा? Hey! ना फिसाजो दंना गैया? लाजिया फांजिया लामा सामा फिसाजो सोंलाबायना बिराद बिलाय। ओइ! सोंना नोंलाय? आं फिसाजो सासेबो गैया होनदोंलै। लाजिया फांजिया लामा सामा फिसाजो सोंनायसो बिलाय। बहाथो बोरायथारा नोंलाय हो? ओइ! अहाय गैया होनबाय गैया। माथो फिसालाय? माबायदि सोंदों नोंलाय? माबायदि मानसिफ्रा माबायदि सोंना बियो? माबायदि मानसि बिलाय? साला लाजिया फांजिया फिसाजो बिदा दानि सोंनानै जायो। Aduh, menjadi kuliah borai. Mabar thong. माबायदि मानसिया फिसाजो गैया होनबाय। Eklam gunde. Allah, dari Sionot. Hau negeri. Yai! Janganlah. Yang kita akan nyontek yang kamu bidang. Negong jadi dulu. Ya.
दोमैलु नों जुदि बिदिब्ला आंबो नागारनाय नङा आयौ खेबसेबावब्ला फैदों साला नोंसो बहा बियो सालायनांगोन सालाय 오늘의 비구와 나 우리 구조라도 못하네 그래 야 우리 구조라도 나냐 아이 뭐 Vamos! ¡Ya! ¡Ya! ¡Vamos! ¡Y! ¡Chichen! ¡Ya! ¡Anaku! ¡Y! ¡Damay! ¡Mos! ¡Damay! ¡Y! ¡Ya! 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 야! 야! 그거야! 야! 야! 하이! 야! Why? Why? 니네가 그냥 오늘 내한 것이야. 나의 그모 후하오. 나는 근데 시신 리그라고 시신. 다시 문등. 다시 문등. 하스텔 능 제베타. 능. 능 하스텔 능. 하스텔 능. 능 베타. 능 하스텔 능 베타. 하능 차라. 어이 차라वर. हालाफोरखौ ओरैनो जागारदों राइट हालाफोर आइदोलै आइदै बोरैनो हालाफोरखौ आइदै आइदोलै सायो मोनदोंबाल' अननानैबो लानो होफैग्रा बिसोर
गोदोनो ओंखारोब्ला नोंखौ लाइ लाफा बादि जासिबाय नों फिसाजोखौ दाना मा मोनखो खेबसे नङा खेबनै नङा फिसाजोखौ दुखु होबाय नों दाना मा मोनखो आंनो फाथि जाबाय आयै फिसा अनजालि बहा थांखो नोंलाय आयै फिसा हिनजाव बहा थांखो नों बेबायदि साननाङा जायनि गोसोआ गोथार बेयो बेबायदि नङा